खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो स्वrji The Creativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा थाबैनो BPF राजखान्थि दोलोआव गावनि माखासेमानि सेंग्रा लोगोफोरखौ लानानै जयनिं जासिगोन। नंगौ, बे बाथ्राखौ गावनो बुंथिनानै होदों पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला पृथ्वीराज देब नारायण मेस बिथाङा थांनाय माखासे समनिफ्रायनो UPPL राजखान्थि दोलोनि बेरेखायै गोबांथार समाजारि बिजोंनि गेजेरजों बाथ्रा बुंथिबोनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बेबायदियैनो सिं बिथाङा BPF राजखान्थि दोलोजों बायदि हाबाफारि मावबोबाय थानायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बे बाथ्राया दाखालि रोखायै फोरमान जाबाय होननाबो मिथिनो मोननाय जादों, जेराव थारैनो BPF राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै MP बिसायख'थिनि थाखाय क'क्राझार बियाब आरो दरं उदालगुरि मोन्नैबो बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावनाय जादोंमोन, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला जानो हाथाव बिजाथिखौ क'क्राझारनिखौ फोसावनानै होनायाव थारैनो प्रमिला रानी ब्रह्म, खाम्फा बरगयारी आरो बिथांमोननि उनावनो पृथ्वीराज नारायण देब मेसनि मुंखौ नुनो मोननाय जादों, जेराव फैबाय थानाय समाव थारैनो बिथाङाबो क'क्राझार लकसभा बियाबनि BPF राजखान्थि दोलोनि MP जानो हागौ होननानै गोबाङा बुंथिनानै होदों, जायखौ नोजोर बोनानैनो गोबांथार समाजारि बिजोंनि गेजेरजों दायो BPF राजखान्थि दोलोनि अनगायैबो UPPL राजखान्थि दोलो एबा गुबुन सोद्रोमा मानसिफोरानो थारैनो प्रमिला रानी ब्रह्म एबा खाम्फा बरगयारी बिथांमोन बायदि इसिबां हारिनि थाखाय मावसोमग्रा एबा हारिनि थाखाय इसिबां मानि खामानि मावग्रा बिथांमोननि फारियाव दायो पृथ्वीराज नारायण देब मेसखौ बोरैहाय थिखोफानो हाखो होननानै गोबाङानो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेफोर गासिबो बाथ्राफोरखौ लानानैनो मैया पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा खौरांगिरि मोनसे मेल लानाय जादों, जाय मेलनि गेजेरजों बिथाङा थारैनो 2021 मायथाइनिफ्रायनो BPF राजखान्थि दोलोनि जानानै बिथाङा सिङाव खामानि मावबोगासिनो दं होननानैबो गावनो बुंथिनानै होदों। लोगोसे BPF राजखान्थि दोलोआ जि गावखौ फोथायनानै थारैनो क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय मुं फारिलाइ फोसावनायाव गावनि नामखौबो सोसननानै होफानायनि थाखाय BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिम साबायखर बावहरदों। लोगोसे फैबाय थानाय समाव BPF राजखान्थि दोलोआ थारैनो समाजाव मोजां हाबा मावगोन, लोगोसे BTCनि मोननो गोनां गोबांथार पेकेजफोरखौ थारैनो लकसभायाव थिसनथाइ होनांगौनि थाखाय बाथ्रा बुंबोगोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बाथ्राया बेसो BPF राजखान्थि दोलोआव बिथां पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा अफिसियेलि जयनिं जायाखै, जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा बे बाथ्राखौबो रोखायै मैया खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनानै होदोंदि थारैनो फैबाय थानाय समाव एबा साननैसोनि उनावनो BPF राजखान्थि दोलोआव थारैनो गोबांथार सेंग्राफोरखौ लानानै जयनिं जासिगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। राजखान्थि आरो राजखान्थि जेरैबो सोरगिदिं BTR ओनसोलाव राजखान्थिनि बारा मैखोमैनो बारबाय। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला BPF राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय 2024 मायथाइनि MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावसिनि बिजाथि जानो गोनां माखासे पेनेल लिस्टफोरखौ फोसावखांनायनि उनाव दायो UPPL राजखान्थि दोलोआबो गोबांथार जयनिं हाबाफारि लाहोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो गुबुन समाव गुबुन UPPL राजखान्थि दोलोआबो गावसिनि राजखान्थि दोलोफोरखौ आरोबाव राफोदसिन खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबोबाय थादों, जेराव सिगाङावनो जयनिं जाबोबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव फिन देबोरगाव समस्तिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जायगाफोरनिफ्राय गासै 15,000निबो बांसिन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोरनिफ्राय UPPL दोलो राजखान्थियाव हाबफैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों थारैनो UPPL राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय MP बिसायख'थियाव गोबांथार
फारागथिनि गेजेरजों थारैनो राजखान्थि एबा बिसायख'थिखौ देरहानो हागोन होननानै बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गावसोरनि बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो मैया सानसेनि गेजेरावनो गुबुन गुबुन बियाबनि सिङावबो फिन UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव सालबारि ब्लक UPPLनि सिङावबो मानगोनां बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव UPPL राजखान्थि दोलोआव गोबांथार जयनिं जादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। तामुलपुर जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि नैथि बोसोरारि ग्रेट टुगेदार हाबाफारियाव आथिखाल बर'नि सासे बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्म बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिसा एबा बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना आथिखालाव बर'फोरनि आर्टिस्टफोरखौ लानानै माब्रै सोलिनांगौ सोलिनाङा लोगोसे बर' सिनेमाफोरनि गेजेराव माया माबायदि बान्था मोनो आरो माबायदि बानायनांगौ बेफोरखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै बिथांमोनहा बोसोरारि बेबायदि हाबाफारिफोर खुंबोबाय थादों। नंगौ, थिग बेबायदिनो मैयाबो तामुलपुर जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि नैथि बोसोरनि जोबथा हाबाफारियाव मेन्डेला बिथाङाबो बाहागो लाहैनानै खौरांगिरिफोरनि गेजेराव गोबांथार बाथ्रा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला देग्लायनि 2024 मायथाइयाव जानो गोनां 25 फेब्रुवारिनि बासुगावआव जानो गोनां बिसानि बान्था राननाय हाबाफारिया थारैनो मोनसे जारिमिनारि। मानोना बिटिआर सरकारनि नाजानायाव दायो मोनब्रै केटेगरियाव 1 लाख राङै मारि बान्था होनो आवगायदों। लोगोसे बेनि अनगायैबो बिटिआर सरकारनि हेफाजाबजोंनो मोन 26 केटेगरियाव 50,000 राङारि बान्थाबो गथायनाय जागोन। थारैनो बियो बिटिआर सरकारनि बानजायनायाव एबा हेफाजाबाव जादों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगांजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जायनि थाखायनो देग्लायनि बिसानि बान्था राननाय हाबाफारिया थारैनो मोनसे जारिमिनारि जानानै थागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनाय जादों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव गोबांथार सिनेमा दिहुनगिरि एबा आर्टिस्ट बिथांमोनहा थारैनो मोजां सिनेमाफोरखौ बानायनांगौ होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोराङै बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। सासे समाज सिबियारि एबा कन्ट्राक्टर बिरखां बर'आ UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव गुबुन गुबुन सोद्रोमाजों लोगोसे गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोनहा गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ मोनसेनिफ्राय मोनसे गुबुन दाबसेयाव बास्लायनानै गावबा गावनि राजखान्थि दोलो आफादफोरखौ सायख'नानै लाबाय थानायाव होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोराबो जयनिं खालामबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो UPPL राजखान्थि दोलोआ दतमा बियाबनि सिङाव थानाय सेरफांगुरि हाब्रुबारियाव मोनसे जयनिं हाबाफारि खालामनाय जादोंमोन। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव मानब सेवा संघ एबा NGOनि आफादगिरि एबा समाज सिबियारि बेनि अनगायैबो कन्ट्रेक्टर बिरखां बर'आ UPPL दोलोआव जयनिं जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। जेराव बिथाङा रायजो राजाफोरखौ मानब सेवा संघनि गेजेरजों गोबांथार गोरिब सुबुंफोरखौ हेफाजाब होबोबाय थादोंमोन। जायनि गेजेरजोंनो बिथाङा समाजारि महरै गावनि मुंखौ हारिनि गेजेराव दिन्थिनो हानाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया जयनिं हाबाफारियाव UPPL राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बाहागो लानानै बिरखां बर' बिथांखौ बरायनानै लायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो मैयानि जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोरनि गासै 15,000निबो बांसिन सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयनिं जाबावदों होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे बेनि अनगायैबो UPPL राजखान्थि दोलोनिनो गोबांथार दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफानानै बिरखां बर'खौ हाबफैनायाव मदद होदों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मुलुगनिनो बयनिख्रुइबो उन्दैसिन बैसोनि प्रफेसार डक्टर स्वर्ण इसाकबारी बिथाङा नुजाथिफैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय 2024 मायथाइनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि इन्टार कलेज इयुथ फेस्टिभेलखौ थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 18 फेब्रुवारि सानब्रैनि थाखाय हाबाफारि लानानै खुंफुंगासिनो थानायखौ मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो मैया जोबथा हाबाफारिखालि
मुलुगनिनो बयनिख्रुइबो उन्दैसिन बैसोनि सासे प्रफेसार डक्टर सुवर्ण इसाकबारी बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सफैयो। लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सफैनानै बिथाङा गावनि बाथ्राफोरखौ फरायसा बिथांमोन एबा लाइमोनफोरनि थाखाय बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जायो, जेराव बिथाङा साइन्स आरो मेथ्सनि इम्परटेन्ट एबा गोनांथिया आथिखाल मुलुगाव गोबांथार दं होननानै बिथाङा बुंथिनानै होयो। लोगोसे गोबांथार रायजो राजाफोरानो बिथांखौ बरायनानै लायो। लोगोसे बिथाङानो बे हाबाफारियाव लाफैनानै थारैनो बड'लेण्डनि बिखायाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों गावनि बिबुंथियाव।